आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै बेसेबां जोंनि इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ दिनै हाराहास्ति खालामगासिनो दङ। जोङो आगोल समावहाय जों मोजां सालायबोनो मोनबोदोंमोन, नाथाय दिनै हठाथनो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ मोनसे माबानानै आयेन दानानै होनानै जोंनि इ-रिक्सा सालायगिरिफोरखौ नेशनेल हाइवेआव सालायनो मोनै मोनसे जुक्ति उथिनानै दं आरो दा बेवहाय जोंहा बेसेबां असान्ति जानानै दङ। जोंनि इ-रिक्सा सालायगिरिफ्रा दिनै बिसि फिसालाफोर दङ, जों बिदिनो गथ' गथाय फोरोंगासिनो दङ। दा जोङो बेहाय जुदि जों नेशनेलाव खारनो मोनाबा जों गथ' गथायफोरखौ बोरै लेखा फोरोंनायाव जों हेफाजाब मदद खालामनो हानो जोङो। दा बेनि थाखायनो जोङो साननैसोआवनो जोङो जेंना नुजाबाय आरो जोङो गथ' गथाय दिनै जोङो गोजान फोरोंहरनाय दङ, कलेजाव बहाबा गुवाहाटियाव फोरोंनाय दङ जोङो। दा बेफोरनि थाखाय जोङो सानसेयावनो जुदि 600-700 हरनांगौबा जों गथ'फोरनो दा बेवहाय जोंहा बिराद जेंना नुजाना दं आरो दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे इ-रिक्सा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेशनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बे सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो इ-रिक्सा एस'सिएसनाव जोङो 300 जन दङ। दा जोङो गासिबो जोंनाव खाना खुजा लेंग्रा मानसिफ्रानो सालायनानै दङ आरो बेजोंनो फिसाफोरखौ मोजां फोथांनानै दंगासिनो दङ। दा जोङो बेखौनो सरकारखौ खावलायो थाबैनो जोंनि सायाव एक्सन लानांगौ, गाबोननिफ्रायनो मोजां जों सालायफिननो हाथों। गासिबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बिटिआरआव इ-रिक्सा सालायगिरि दङ जोङो थाबैनो जोङो जयै इउनियनजों जोङो रायज्लायलायनानै नांगौबा गभर्नमेन्टआ जोंखौ बुथारलांजोबदों, जों नेशनेल हाइवे जों बन्द' खालामनोबो राजि आरो बे आयेनखौ उथायाबा। जों दा बेखौनो खावलायो सालायनो मोनो नेशनेल हाइवेआव जोंना टट'आ सालायनो मोना मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों। दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम, मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया इ-रिक्सा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन। दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो। बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समायसा माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो। जाहाथे जोङो जेन'बा जों जोंखौ हमना लादो जेन'बा जोंथ' लेंग्रासो मानसियानो जेन'बा आथिंबो गैबावा जोङो दिनै माजों सलिनो माजों मानो खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया, हा हु गैला, जोंहा एनडिबिआव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय। दिनै जोङो इ-रिक्सा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों। 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो आरो 500 लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन। बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा, मासाव 6000 करि जों हरनांगौबा जों माखौ जागोन। दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम, गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि इ-रिक्सा सालायगिरि बिथांमोन दङ दिनै बिजेपि सरकारा जों एगेन्स्ट जादों। दा बे हिसाबै जोङो बिजेपिजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै। बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। दा बे हिसाबै जों बुंगोन बिटिसि एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा इउपिपिएल सरकार दङ, जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ। दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया, दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो। दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै न'खर सालायनोसै होननानै दिनै बिनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव। दिनै आं बेखौनो बुंगोन पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा खामानि मावनानै जानाय फिसा बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय बेफोरनि सायावबो मेगन आलौवो। होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोनहा बुजिलायदो। सरकारा जितु आयेनखौ दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा-मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होखाबाय, जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' इ-रिक्सा
सालायग्रा एसोसिएसन हिसाबै जोङो BPF आव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो।